लोगोफोर नोंथांमोना गोबां राजखान्थिनि बाथ्रा बुंगासिनो थायो, दावहानि बाथ्रा बुंगासिनो थायो, हाथियारनि बाथ्रा बुंगासिनो थायो, साइन्स एन्ड टेक्नोलॉजी डिस्कभारी एन्ड इनभेन्शन आरो मार्स मिशन, मुन मिशन बेबादि माखासे रोखोमनि बाथ्रा नोंथांमोनजों सावरायबाय थायो। आरो जेब्ला पलिटिक्सनि राजखान्थिजों लोब्बा थानाय भिडिअ लाबोयोब्ला नोंथांमोना गाज्रि गाज्रि रावजोंबो रायो। माखासेया, गासैबो नङा दे, माखासेयाबो नङा, सानैसोआ स' रायजागासिनो थायो नङा होमबा? सोरबा बुङो आमुक, सोरबा बुङो ओरै, सोरबा बुङो बायदिसिना बुङो। स' बिनि गेजेरावनो आं सानदों मा अरायबो नोंथांमोननो बै राजखान्थिनि गियान होआलासेनो नोंथांमोना जुदि ओरैबायदि मटिभेसन जुदि लाबोनो हायो नामा, बिनि थाखाय आं नोंथांमोननो मोननैसो बाथ्रा बुंनो नाजागोन। आरो बेवहाय नोंथांमोना गांसे बिजाब दिन्थिगोन। बे बिजाबनि मुंखौ नोंथांमोना नुदों, बेदिक मेथ्स। बेदिक सोदोबा फैदो बेदनिफ्राय। बेदा गासै गांब्रै, बेखौ बुंनो गोनां नङा, थेवब्लाबो बुंबाय, नोंथांमोना गाज्रि दामोन। बेदा गांब्रै, बयबो मिथिगौ, ऋग बेद, साम बेद, यजुर बेद, अथर्व बेद, बेबायदि बेद दङ ना। आरो बै बेद बिजाबाव, जोंनि जि गेदेमा बेद बिजाबफोर, बैफोराव सानखान्थिबोथ' मोनसे दङ ना, जायखौ बेदिक गणित होननानै बुङो ना। स' बेद बिजाबखौ गोबाङानो सानो मा धोरोम बिजाब, मोदाय दावदायनि बिजाब, भगबाननि बिजाब बेबायदि सानो। नाथाय जायफोर नोंथांमोना बेबायदि सानदों बियो टटेलि मिस्टेक। स' बे जि बिजाब ना, बै बिजाबखौ नोंगो आं फरायजोबनो मोनाखै, नाथाय बेवहाय माखासे बाहागो दङ। जेरै आयुर्वेदा बिनि मोनसे बाहागो, बेदिक गणितआ बिनि मोनसे बाहागो, बिनि अनगायैबो गोबां बेबायदि दङ भाग। माने 18तासो थानांगौ आंनि आइडियायाव, आं मिथिया, बिनि सोमोन्दै नलेज गैया, शास्त्रनि सोमोन्दै। गोबांनो शास्त्र गियान होननानै सानो, नाथाय बेबायदि नङा लोगोफोर। स' बे बेदिक मेथ्सआ जोंनो माबायदि हेल्प होयो, बे मेथ्सखौ आं उन्दैनिफ्रायनो खोनादों, नाथाय जोंनि स्कुलनि बिजाबफोराव एफा एनै दङ बे सानखान्थियाव। नाथाय बे बेदिक गणितआ मा रियेलिटियाव मा दङ बेखौ आं फरायनो थाखाय बे बिजाबखौ माने मा खालामदों, आं बायनानै लाबोदों। आंनि इउटिउब चेनेलनि थ्रुयैनो आं बायनानै लाबोदों बेखौ। नोंथांमोना आं बेखौ दिन्थिगोन स्ट'राव माबायदि बायनांगौ, आरो नोंथांमोना आङो बेखौ प्रडाक्ट हिसाबै नोंथांमोना लेफ्ट साइडआव नुगोनबो, बेनिफ्रायबो नोंथांमोना क्लिक खालामनानै बायनो हागोन। आरो नोंथांमोना बेखौ स्ट'राव थांनानै, आंनि इउटिउब चेनेलनि स्ट'राव थांनानै बायनो हागोन। बेखौ नोंथांमोना आं दिन्थिगोन, टेनसन लानांगौ गैया। नाथाय नोंथांमोनखौ आं बुंनो नागिरनाया जाबाय, बेयो आंनि बिजनेस पारपसनि थाखाय बेखौबो आं खिन्थाबाय। नोंथांमोना बायबा आं कमिसन मोनगोन, नो डाउट, जेबो लाखमानाय सिखमानाय बाथ्रा नङा। नोंथांमोना आंनि इउटिउब चेनेलाव बायथारनांगौ जेबो गैया। नोंथांमोना बेखौ फ्लिपकार्ट, एमाजन, बा नोंथांमोना गुवाहाटियाव थांनानै, गुबुन गुबुन सिटियाव थांनानै, जाय जेराव दं बेहायबो थांनानै नोंथांमोना बायनो हागोन। बेखौ गलायावबो मोनो, बिजाब दखानाव फैयो। मात्र' माने अनलाइनसो बायनांगौ बेबायदि बाथ्रा गैया। नाथाय नोंथांमोना जुदि अनलाइन बायनो गोसो जायोबा जेराव बायनो हागोन, आरो नोंथांमोना आंनि इउटिउब चेनेलनि थ्रुयैबो बायनो हागोन बेखौ। आं बेखौथ' आंनि इउटिउब चेनेलनि थ्रुयैनो बायदों। माने आथिखालाव आं मा खालामो, बेबायदि इम्पर्टेन्ट मुवाफोरखौ आं गावनि इउटिउब चेनेलनि थ्रुयैनो बायनानै लाबोगासिनो थायो। आरो माखासे लोगो बिथांमोनाबो बायदों आंनि इउटिउब चेनेलाव थांनानै, ओरै नङा जे बायाखै। थांनाय समावबो नोंथांमोना मोनसे मुवा दिन्थिदोंमोन, बे जाहैबाय मा फिटबिम। बे फिटबिमखौ गोबां बिथांमोना बायदों, बिथांमोनखौ आं धन्यबाद होदों। बिथांमोना इउज खालामनानै माबायदि मोनो बेखौथ' आं मिथिया। नाथाय बे बिजाबा सबसे इम्पर्टेन्ट। बे बिजाबा जायफोर नोंथांमोना इन्टारभिउ लिरगासिनो थादों बिथांमोननि थाखाय बे बिजाबा जोबोर हेल्पफुल। नोंथांमोना थारैनो कचिं लायो ना, साख्रिनि थाखाय सानखान्थिनि कचिं लायो, साइन्सनि कचिं लायो, बेथ' सानखान्थिनि सोमोन्दै। बै कचिंफोराव नोंथांमोननो नैबे बिजाबनिफ्रायनो फोरोङो मेक्सिमाम टिचारफोरा। बेवहाय ओरैबायदि माखासे सर्ट ट्रिक्स दङ। बै सर्ट ट्रिक्सफोरा जि कनभेनसनेल मेथडजों जायफोरखौ जों टिचारफोरा फोरोंबोबाय थादों फरायसाफोरनो, बैफोरनि अनगायै गुबुन डिफारेन्ट टाइपनि, माने बेवहाय ओरैबायदि माखासे आदब दङ ना लोगोफोर बे बिजाबाव। बै आदबफोरा जायफोरा सानखान्थिनि जेबो नलेज गैयाना, बै मानसियाबो बे सानखान्थिखौ बुजिगोन। दाजाबनायनि, सानजाबनायनि, राननायनि, गुबुन गुबुन रोखोमनि सानजाबनायनि, 100नि खाथिनि अनजिमानि दाजाबनाय सानजाबनाय दानख'नाय माबायदि जानांगौ, 100नि बांसिननि माबायदि जानांगौ, माखासे अनजिमा खनसेनो राननाय सानजाबनायखौ माबायदि खालामनांगौ, जोबोर बरिया ट्रिक्स दङ। आरो बे ट्रिक्सफोरा नोंथांमोननो इन्टारभिउआव बहुत हेल्प खालामगोन। जायफोरा बेजों इउज टु जाबाय, जायफोरा बेखौ बाहाय ओरैबायदि पारगत जाबाय, बिनि थाखायथ' दाजाबनाय सानजाबनाया मा सेकेन्डनिल' खामानि लोगोफोर। बेनिखायनो आसा खालामबाय फरायसा नोंथांमोन, आरो जेनेरेलि जायफोरा इन्टारभिउ लिरगोन, साख्रिनि इन्टारभिउ लिरगोन, बिथांमोननि थाखाय बे बिजाबा रामबान बादि जागोन। बबेखानि रामबानखौ लानायनिबो मोनसे कारन दङ। स' रामनि बानखौ बुङाखै आं बेवहाय, रामनि बाननि जेबो काट गैया। बेखौ खनसे लान्च खालामदोंबा आरो सेस डेट थैखागोन। नाथाय बेखौ आं रामबान बुंनायनि भगबाननि नामखौ लाफानायनि जाहोना जाहैबाय बेनो,
बेबोथ' इसोरनिनो मोनसे बाहागो ना बेदनिफ्रायनो लानाय बिजाब नङा होमबा बेदावनो दङ बेनि ट्रिक्सआ बेनिखायनोथ' बेदिक गणित स' लोगोफोर जों बयबो खोनायो फरायनाय आरो ट्रिक्स स्टाडि खालामनाय आरो बै फरायनायाव ट्रिक्स बाहायनाय ओंखायनो आं लिरदों फरायनाय भार्सेस ट्रिक्स ब्रेन बिराद ब्रेन दङ बिराद मेलेम दं गथ'आ जोबोर मेलेम दं माने मेम'रिया बहुत स्ट्रं इसेयावनो गोसो थायो इसेयावनो बुजियो नाथाय आरोबाव मोनसे बिथिं दंबावो बे जाबाय स्किल आरो बे बिजाबा मा बे बिजाबा ना नोंथांखौ नो डाउट नोंथांनि टेक्स्ट बुकआव जाबायदि नोंथाङा लिरनानै मार्क मोनगोन बिखौ एसेबां होआबो जानो हागौ 40% होनो हागौ बे बिजाबा नाथाय नोंथांनो ट्रिक्स होगोन नोंथांनो स्किल्स होगोन नोंथांनो मा नोंथांनि दिमागखौ इउज खालामनो गोनां बाध्य खालामगोन नो डाउट जोंनि स्कुलाव बाहायनाय सानखान्थि बिजाबफोरा नोंथांखौ ब्रेनखौ इउटिलाइज खालामनो सोलोङाबो जानो हागोन नोंथांखौ मा मोनसे सिस्टेमेटिक माने ओरै थां स्टेप वाइज थांनो होगोन नाथाय बे बिजाबा नोंथांमोनखौ मा गावनि गोसो बादियै क्रिएटिभ आइडियाखौ माने सोरजिनायाव क्रिएटिभिटी नोंथांनि गोरबोआव गोसोआव फैनायाव हेल्प होगोन बे बिजाबा नोंथांमोना जुदि बे बिजाबखौ स्टाडि खालामबा 30 डेज नोंथांमोना जुदि बे बिजाबखौ स्टाडि खालामना नोंथांमोननियाव ओरैबायदि स्किल क्रिएट जागोन ओरैबायदि ट्रिक्स फैगोन नोंथांमोननियाव गावबो बेबायदि बिजाब लिरनो हागोन नाथाय जोंनि जायफोर फरायसालियाव जों जायफोर बिजाबखौ बाहायो बै बिजाबफोरखौथ' नोंथाङा हार्ड लेबार खालामनांगोन खारन बेखौसो लिरगोन नोंथाङा एग्जाम बेखौथ' एग्जाम लिरा ना नाथाय बे बिजाबा नोंथांखौ गावनि जि सानफ्रोमबो जिउआव बिजनेसाव बेवहाय बे हेल्प खालामगोन आरो बे ओरैबायदि एकुरेट बेनि मेथडफोरा बे नोंथांखौ गोबां रोखोमै हेल्प खालामगोन आरो बेबो जेबो गोरोन्थि गैयालासे नोंथाङा जेबो दाउदान थानाय नङा बेखौ जुदि इउज टु जायोबा नोंथाङा बाहाय बेनिखायनो आसा खालामबाय नोंथांमोना बुजिदों आरो बेखौ नोंथांमोना बोरै बायनो हायो बेखौ नोंथांमोना थारैनो स्क्रिन नुदों माबायदि नोंथांमोना थांनानै बेखौ बायनांगोन स' लोगोफोर नोंथांमोना जुदि स्किल सोलोंनोबा नोंथांमोना जुदि ट्रिक्स सोलोंनोबा नोंथांमोना जुदि इन्टारभिउआव बबेबा साख्रिखौ जुदि मेथ्स पार्टआव जुदि क्रेक खालामनोबा नोंथांमोना थारैनो बे बेदिक मेथामेटिक्सखौ इउज खालाम बे जाबाय बेसिक बेदिक गणित बेवहाय एडभान्स लेभेलालागि दं होनना बुंदों नाथाय बे फार्स्ट एडिसन बे नोंथांमोना थारैनो स्क्रिन नुदों बे फार्स्ट एडिसन नाथाय नो डाउट बेवहाय एडभान्स लेभेलालागि गैयाबो जानो हागौ बेवहायथ' लिरदों एडभान्स लेभेलालागि दङ एडभान्टेज अफ बेदिक मेथ्स बेनि सोमोन्दै बेवहाय लिरनाय दङ स' एडभान्टेज अफ बेदिक मेथ्सआ बेवहाय इंराजि रेहाय लिरनाय दङ नोंथांमोना थारैनो नुदों जानांगौ स' बेनि एडभान्टेजआ माबायदि जानो हागौ बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय जे जों जुदि फरायोबा जों जुदि स्टाडि खालामबा गोबां रोखोमै जों हेल्प जानो हागौ लोगोफोर स' नोंथांमोना बेखौ स्ट'राव थांना बायनो हागोन प्रडाक्ट हिसाबैबो बायनो हागोन प्रडाक्टआव थुनानैबो बायनो हागोन स' जोंनि बर' स्टुडेन्टफोरखौ आं मोनसे बाथ्रा बुंगोन नोंथांमोना बेबायदि मोजां कन्टेन्टफोरखौ बेबायदि मोजां बिजाबफोरखौ फरायनो सोलों नोंथांमोना जायखिजाया बेबायदि बिजाबफोरखौ बेबायदि जायफोर बिजाबा बहुत हेल्पफुल लाइफनि थाखाय बैबायदि मुवाफोरखौ मिनिनानै नेवसिनाङा लोगोफोर नोंथाङा जेरावखि थाया मानो नो डाउट नोंथाङा फरायसालिनि बिजाबाव बांद्राय गोसो होनो हायाखै नाथाय नोंथाङा मेट्रिक पास जानायनि उनाव हायार सेकेन्डारि पास जानायनि उनाव ओरैनो डाटा बेफोरबायदि बिजाबखौ नोंथांमोना मा खालाम अरायबो बाङाय फरायबाय था सानसेयाव 2 पेज फरायबाबो नोंथाङा लाब जागोन बेफोर बिजाब बे मोनसे रोखोमनि नोंथांमोना आङो लाब जाथों होननानै बुंनाय बे भिडिअनि थारै नोंथांमोना बे बिजाबखौ आंनि इउटिउब चेनेलनि गेजेरजों थांनानै बायथारनांगोन होनना बुङाखै बायनो नाजा नाथाय बे बिजाबखौ नोंथाङा जुदि बायनानै फरायोबा नोंथाङा लाइफआव बहुत हेल्प जागोन आरो बार आं बेखौ बुंगोन जायफ्रा इन्टारभिउ लिरनो थांगासिनो दंना बिथांमोननि थाखायथ' बे बिजाबा बहुत हेल्पफुल जागोन लोगोफोर स' आसा खालामबाय नोंथांमोना बुजिदों आरो नोंथांमोना मिथिबाय बोरै बायनांगौ बोरै मा खालामनांगौ बेफोरबायदि बिजाबखौ फराय नोंथांमोना जायफोरा क्लास 9 10 आव फरायबाय दङ बिथांमोननि थाखायबो बे बहुत हेल्पफुल जागोन जायफोर बिमा बिफाया गावनि गथ'खौ सानजाबनाय दाजाबनाय दानख'नाय राननायाव दुरबल मोनदों बिथांमोनखौबो बे ट्रिक्सनि हेफाजाबै सानजाबनांगौ बोरै दानख'नांगौ बोरै दाजाबनांगौ बोरै बेखौ सोलोंनो हागोन उन्दै गथ'फोरनि थाखायथ' बहुत हेल्पफुल बे बिजाबा नोंथांमोना दा सान जे बेयो मोनसे ओरैनो बिजनेस होनना बिजनेस नङा लोगोफोर बे जाबाय बेदिक मेथामेटिक्स आरो बेबो मोनसे नलेज साननाय जे बे बिजाबावबोदि सानखान्थिनि सोमोन्दै लिरनाय दङ गोबां मानसिया फोथायनो हायाबो जानो हागौ खायसेयाथ' दिनैसो मिथिदों सानखान्थिया जोंनि बेदाव दङ स' जाय इउर'पियान कान्ट्रिसफोरा साननानै लायो माबा सानखान्थिखौ जों सोरजिदों साइन्सखौ जों सोरजिदों नाथाय बे बाथ्राया सैथो नङा लोगोफोर सानखान्थिया जोंनि इन्डियायाव फार्स्ट जोनोम जादों होननानै जों बुंनो हायो आरो दिनैसिम बे बिजाबनि जि बैसो दासिम साइन्टिस्टफोरा जायखौ फोथायो बै हिसाबै सबसे गोजामसिन बिजाबाथ' इन्डियायावनो दङ
बै शास्त्रनि बिजाबफोरानोथ' महाभारत रामायण बेफोरनोथ' सबसे गोजामसिन बिजाब आरो बेदाबोथ' बहुत गोजाम बिजाब बिनिख्रुइ गोजामसिन बिजाब बुहुमाव ओरै गैयानोखा आरो बेबायदि सानखान्थि थालायनाय स' नोंथांमोना गोसोआव लाखि जोंनि बे बिजाबाव बिमान शास्त्रनि एर'प्लेननि सोमोन्दैबो दङ सानना नाय बिमान शास्त्रबो दङ नाथाय बै बिमान शास्त्रआ बेसेबां एकुरेट बेखौ मिथिया आयुर्वेदाबो बेदनिनो मोनसे बाहागो आयुर्वेद बेद माने मा बेद बिजाब बे बिजाबनिफ्राय जोङो बहुत बेबायदि जोङो नलेजखौ मोननाय लोगोफोर आसा खालामबाय नोंथांमोना बुजिबाय जुदि नोंथांमोना बे चेनेलाव गोदानबा प्लिज लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुनो दाबाव लोगोसे अलखौबो थुनो दाबाव बेल आइकनखौ थुनानै अलखौ थुनो दाबाव